थारैनो सोलायनाया गोनांथि दं जिउआव। सोलायाब्ला माबोरैथो दावगानो हानो मोनसे थासारियावनो थाबाय थायोब्ला। माब्लाबा माब्लाबा जिउआव सोलायनाया जोबोद गोनांथि दं, गावखौ दैदेननो थाखाय, गावखौ जौगाहोनो थाखाय। बेनि सायावनो दोंसे खन्थाइ नोंथांमोननि सेराव आं लाबोदों। खन्थाइनि मुं आंखौ सोलायनो दाख्राय। नुनो मोनलायि एथ'बां गोजानाव दाथा, नुनो मोनलायि एथ'बां गोजानाव दाथा, बिसम्बिखौ बावगारलांथों होनना एसेबांबो दा दाख्राय। माब्लाबा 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 सोलायनायाबो गोनांथि दं जिउआव। 6 दानसो खानाय हायाबालासिनो थानायनाय आरो गावखौनो आरासियाव नाय। आं ओरैनोसो बुंदों बेबादि दाखालाम, नाथाय औ, सोलायनाया गोनांथि दं जिउआव। सोलायाब्ला, गावखौ सोलायाब्ला, गावनि सिंनि सोलायनांगौखौ सोलायाब्ला गाबोन नों माबोरै सिखारगोन गोहो गोरा जाना? सनाबादि जोंनो थाखाय अराव खामनांगोन, सनाबादि जोंनो थाखाय अराव खामनांगोन, मिनिनो थाखाय गाबनांगोन, लामा सौसिनो थाखाय खारलायनाङा, लासै लासैनो थाबाय, सौथु आरो सिखां। बे संसारा नोंखौ सिगिगोन, जंखायगोन, सोगाबगोन, सानफ्रोमबो गुबुन गुबुन महर दिन्थिगोन। नाथाय सानसे बे संसारानो नोंनि मुंखौ खारिनो खमफिगोन। खोथायाव दं माबा मोनसे मोननो थाखाय माबा मोनसे खोमानांगौ। नाथाय बिब्दि होनना नों गावखौ दाखोमा, गावखौ खोमा, गावखौ नागिरनो थाखायसो, गावखौ खोमा, गावखौ नागिरनो थाखायसो। बेसेबां खोमाखो आरो बेसेबां नों गावखौ नागिरखो बेखौथ' समासो खिन्थागोन। बेखायनो माब्लाबा माब्लाबा गावनि सिंनि सोलायनांगौखौ सोलायनो थाखाय गावखौ नागिरनो, गावखौ खोमानांगौ। मानोना खोमानायनि बबेबा खनासेयाव मोननाय होननाया थाखाथारो। खोथाया बेनो, खहा जायाब्ला मुलाम्फाया बबेनिफ्रायथो फैनो? नुनो मोनलायि एथ'बां गोजानाव दाथा, बिसम्बिखौ बावगारलांथों होनना एसेबांबो दा दाख्राय। माब्लाबा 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 सोलायनायाबो गोनांथि दं जिउआव। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।